खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो चिरांनिफ्राय फिन साथाम सिखारिखौ हाथियारजों लोगोसे हमनो हादों हाग्रा रैखाथि बिफाना मोनसे स्ट्रेट खौरां मोननानै चिरांनि भारत भुटान सिमानि आमटेका रेन्ज ओनसोलाव अपारेशन खालामनानै साथाम सिखारिजों लोगोसे गंथाम सिलाइखौ हमनो हादों हमजानाय साथाम सिखारिनि मुङा फारियै मनीश्वर बसुमतारी 30 बोसोर बैसोनि फैलाव बसुमतारी 28 बोसोर बैसोनि खनजित गयारी 35 बोसोर बैसोनि हाग्रा बिफाना बुंथिनाय बायदिब्ला हमजानाय साथामा आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय मालिबिथा गामिनि हमजानाय साथाम सिखारिफ्रा बेफोर हाथियारजों मैदेर मासेबो गावथारनाय जायाखै होननानै सिमान लादों खालि मै आरो हाग्रानि अमाखौल' गावथारनानै हाथायाव फानोमोन होननानैबो बुंथिनानै लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि मुस्रि लरेन्स इस्लारि बिथाङा दिनै 10 फेब्रुवारियाव मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआव नेमखान्थिनि गेजेरजों अफिसियेलि हाबसिगोन बिक्रम हरिजन अदेबानि चन्दन हरिजनखौ हजाय एडिशनेल डिस्ट्रिक्ट एन्ड सेशन जाज एबा बिजिरगिरिया फासिनि साजा फोसावबाय बिक्रम हरिजना थांनाय 2020 मायथाइनि 22 फेब्रुवारियाव हजाय जिल्लानि दरियाबस्ती ओनसोलाव न'नि खाथियाव गेलेबाय थानाय सासे 4 बोसोर 9 दाननि हिन्जावसा गथ'खौ थगायनानै लांनानै जिनाहारि खालामहैदोंमोन आरो बुथारनानै हाग्रायाव गारबोदोंमोन हिन्जावसा गथ'सानि बिमा बिफाया फिसाजो गोमानायखौ हजाय पुलिस थानायाव एफआइआर हैदोंमोन आरो बेखौ बिथा खालामनानैनो हजाय पुलिसा नागिरनानै हाग्रानिफ्राय गथ'सानि गोथै देहाखौ बोखांनो हादों बे जाथायनि सायाव नायबिजिरनानै पुलिसा दायनिगिरि बिक्रम हरिजनखौ हमनो हादों बेनि उनाव हजाय पुलिसा दान मोननैनि गेजेरावनो कर्टआव चार्जशीटबो जमा खालामदोंमोन मैया हजाय एडिशनेल डिस्ट्रिक्ट एन्ड सेशन जाजआ दायनिगिरि बिक्रम हरिजनखौ जिनाहारि खालामनाय आरो बुथारनायनि दायाव फासिनि साजा फोसावबाय बेराफारसेथिं बिक्रम हरिजना बे खामानियाव गावनि आखाइ गैया होननानै बुंथिनायजों लोगोसे गुबै दायनिगिरिखौ हमनानै साजा होनांगौ होननानै दाबि दैखांदों मैया 19थि बड'लेण्ड सान फालिनाया बर्मानि कदमथलायाव गाजा गोमजायै जोबनानै थांबाय खमैबो 1 लाखसो सुबुंफोरा नुजाथिफैनानै बे मेलखौ मेहेरगोनां खालामदों मैयानि बे सानाव गाहाय आलासि महरै नुजाफैदों बिहारनि राष्ट्रीय जनता दल आरजेडीनि चिफ तेजास्वी यादव बिथाङा मैयानि सानाव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि सेक्रेटारियेटआव बड'फा उपेन्द्रनाथ बिथांनि मुसुखायाव मान बावनानै खुलुमनायजों लोगोसे बड'लेण्ड मुंख्लं खाम्फायाव बर'नि मुंख्लंफोरनोबो बिबारजों मान बावनानै खुलुमदों बे मान बावनाय हाबाफारिनिफ्रायनो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों दि आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिपिएफआ गासै मोन 12 बियाबावनो देरहासारनो हागोन आरो दिसपुराव सोरखार दानायाव मदद होगोन बिसायख'थियाव सोरजों लोगो जानानै बिसायख'थि गेलेगोन बेखौ बे दाननि जोबनायथिं बुंथिगोन होननानै फोरमायदों हाग्रामा महिलारि बिथाङा बेनि अनगायैबो गोरोबथा सान फालिनाय हाबाफारिनिफ्राय बिथाङा बुंथिबावदों दि प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि गाहायब्लाबो बिटिसिखौ हेमन्त बिश्व शर्मा बिथाङासो सालायगासिनो दङ बेनि अनगायैबो दान मोननैनि उनावनो बिधानसभा बिसायख'थि जोबखांनायनि उनाव फिन बिपिएफ हान्जायानो सोरखार दागोन होननानै बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया आबादारिफोरा फिन रेल बन्द फोसावदों आबादारिफोरनि मोनथाम बिलनि हेंथायैनो आबादारिफोरा 18 फेब्रुवारियाव गासै भारतआव 4 घन्टा रेल लामाखौ होबथेगोन बे खोथाखौ संयुक्त किसान मर्चाआ फोसावदों 18 फेब्रुवारियाव गासै भारतआवनो सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम रेल लामाफोराव जथेनानै आबादारिफ्रा सोरखारनि हेंथायै सोमावसारगोन बेनि अनगायैबो राजस्थानाव 12 फेब्रुवारिनिफ्राय टल गेटफोराव टेक्स कालेक्सन खालामनो होनाय नङा होननानैबो बुंथिदों बेंकफोरा मार्च दानाव 13, 14, 15 आरो 16आव सानब्रै बन्द फोसावदों इउनाइटेड फराम अफ बेंक इउनियन्स UFBEUआ अफिसियेलि मार्च दाननि 15 आरो 16 अक्ट'आव साननै धरना होगोन होननानै फोसावदों मार्च दाननि 13आ सेकेन्ड सेटारडे आरो 14आ रबिबार बेनिखायनो मार्च दानाव 13, 14, 15 आरो 16आव बेंकफोरा बन्द थागोन थांनाय सप्तायाव रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामन बिथाङा इउनियन बाजेटआव गंनै पाब्लिक सेक्टर बेंकफोरखौ प्राइभेट खालामनो फोसावदोंमोन आरो मिरु सोरखारा IDBI बेंकफोरखौबो 2019 मायथाइयावनो प्राइभेट खालामखाजोबदोंमोन बेनि अनगायैबो थांनाय 4 बोसोराव मोन 14 पाब्लिक सेक्टर बेंकफोरखौ मार्च एबा सरजाबजोबदोंमोन बेफोर गासैनिबो हेंथायै आरो माखासे दाबिखौ लानानै इउनाइटेड फराम अफ बेंक इउनियन्स UFBEU जाय मोनगु बेंक इउनियननि मोनसे बडि बे इउनियना मार्चनि 15 आरो 16आव बेंक बन्द थागोन होननानै फोसावदों
भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। आसाम केबिनेटआव मैया माखासे गोनांथार बिथांखिफोर फोसावदों। गुवाहाटी जनता भवनाव जानाय आसाम केबिनेटआव आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांनि मासि सामलायनायाव माखासे गोनांथार बिथांखि लानाय जादों। बेफोरनि मादाव सेथियाव आसामनि हिमा दास जायखौ दिहिं एक्सप्रेसबो बुंनाय जायो बिथांखौ डिपुटि सुप्रिन्टेन्डेन्ट अफ पुलिस DSP महरै एपइन्टमेन्ट होनाय जासिगोन। नैथियाव दङ इन्टिग्रेटेड स्पर्ट्स पलिसिनि एमेन्डमेन्टखौबो गनायथि होनाय जाबाय जायनि गेजेरजों अलिम्पिक्स एशियान गेम्स वर्ल्ड चेम्पियनशिप कमनवेल्थ गेम्स बेफोराव मेडेल मोननायफोरनो सोरखारनि आयेन बायदियै एपइन्टमेन्ट होनाय जासिगोन। थामथियाव दङ बड'लेण्ड आरो सिक्स शिड्युल एरियाफोरनि थाखाय एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज बानायनो थाखाय गनायथि होबाय। ब्रैथियाव दङ बराक भेलियाव मिनि सेक्रेटारियेट अफिस बानायनो थाखाय गनायथि होबाय। बाथियाव दङ आसामनि गासैबो थागिबिफोरा 30 इउनिटसिम इलेक्ट्रिक बिलखौ जानुवारिनिफ्राय मार्च दानसिम होनांनाय नङा। काछाराव सासे एक्स आर्मिनि न'आव दाखाथि जादों। सा 20 दाखाथिफोरा सिलाय लानानै काछारनि खालाय टाउननि सासे एक्स आर्मिनि न'आव मोनानि 1:30 रिंगायाव हाबनानै दाखाथि खालामदों। एक्स आर्मिनि मुङा उजि उद्दिन जाय बदरपुर MLA नि बिजामादै। रिपर्टनि बायदिब्ला उजि उद्दिननि न'निफ्राय सा 20 दाखाथिफोरा गासै सना रुफा रां बेफोरखौ लानानै थांनो नागिरनायाव गामिनि मानसिफोरा जमा जाफैदोंमोन आरो होबथेदोंमोन। बेयावनो दाखाथिफोरा गुलि गावलाबायनायाव गासै सा 15 गामिनि सुबुंफोरा जोखोम जादों। जोखोम जानायफोरखौ सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दैथायहरनाय जादों। बेबायदि जाथाय जानायनि उनाव ओनसोलनि सुबुंफोरा दुथां दाखाथिफोरखौ हमनानै थाबैनो साजा होनो थाखाय लामा जथेनानै दाबि दैखांदों। गामिनिनो सासे सुबुङा बुंथिनाय बायदिब्ला साननैसो सिगां बे ओनसोलनिनो पानिग्रामनि गाव पन्चायतनि बारग' आफादगिरिनि न'आवबो दाखाथि जादोंमोन नाथाय काछार पुलिसआ बेनि सायाव जेबो राहा लायाखै। 1 मार्चनिफ्राय COVID-19 टेस्ट खालामनांनाय नंला बे बाथ्राखौ बुंथिदों आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आसामाव कर'ना गाग्लोबजानाय सुबुंनि अनजिमाया खम जालांनायखौ नोजोर खालामनानै रेलवे स्टेशन हायुङारि लामा आरो एयारपर्टआव कर'नानि आनजाद खालामनायनि गोनांथि गैलिया होननानै गावनि टुइटारनि गेजेरजों फोसावदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। कर'नानि टेस्ट खालामनायनि गोनांथि गैयाब्लाबो साफ्रोमबो सुबुङा कर'नानि गाग्लोबनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय COVID-19नि नियमफोरखौ मानिनानै सोलिनांगोन होननानै बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आसाम मटर श्रमिक गौथुमनि माखासे हान्जाया जथायै गोबां दाबिफोरखौ लानानै फैगौ 12 आरो 13 फेब्रुवारियाव 48 घन्टानि थाखाय साखा बन्द फोसावदोंमोन। मैया आसाम मटर श्रमिक गौथुमनि जथाय हान्जाया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों 48 घन्टानि बे बन्दखौ बोखांनानै लानाय जाबाय होननानै फोरमायदों। इन्डियान सुपार लीग ISL आव मैया चेन्नाइयन आरो जामशेदपुरनि गेजेराव फुटबल गेलेनाय जादोंमोन जेराव चेन्नाइयनआ गलसेबो गल सोनो हायाखै आरो जामशेदपुरा गलसे सोनो हादों। दिनै उडिशा आरो केराला ब्लास्टारनि गेजेराव बेलासिनि 7:30 रिंगानिफ्राय फुटबल गेलेनाया जागायगोन। दासान्दि टेबोलनि फारियाव दङ सेथियाव मुम्बाइ सिटी, नैथियाव एटिके महन, थामथियाव गवा, ब्रैथियाव हायद्राबाद, बाथियाव नर्थ इस्ट इउनाइटेड। दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।